Hello लोगोफोर आंनि बे कबिथा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय दखर दाखलार हाब्रु नांबाबो मोखाङाव ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंहा खोथिया फुजेनबाय आरो जोंहानि नङा जेनेबा गामिनि आवै जाफैनाय आरो नै जा मोजां मोजां ओंखारनाय खोथियाबो नोंहाबो आवै ओइ दब्लायसेखौ हाबाय ओमफ्राय गावबागावनि जायगानिखौ हायाखै नालाय जोंहाबो लोगोफ्रा नायलांबाय थादो मोजां मोनोबा जोंहा माइ खोथिया फुदों आवै जाफैदों आं नै दब्लायसे जानोसै गैला ट्रेक्टरजों हालेवगासिनो फंबाया आवै जाग्रा गोजा आवै गोजानि बे गासिबो आवै गोजा जों आवै जालायो लोगोफोर ओमफ्राय नोंसिनिजों जागोन ना जाया खिथाहर कमेन्टआव नै साहा लोंनोसै लादुफ्रालाय मा मा आरो न'आव एवनाय नामा बायनो गनायनिनो आसोला देन्जारसो साहा लोंनोसै ओरै जिरायदो माखौ गसंसै गसङाबा अबेयाव सिरिनांगौ खानायाव खानसेयावनो सोबाय खानसेखौबो दुब्लियाव मेदाम मेथाइ जादों जोंहा माइ गायजेननायनि फुजेननायनि जौ लोंनो नागिरदों होनबावदो गोथाव मोनजाथारोलै माइ गायनाय समाव नै न'आव एवनाय नालाय माबा होदेराखै बे स्लाइसखौ बायबाय ओमफ्राय मैदा होबाय जिरायनो मोनाबा मोजां मोनालै आङो बोरै लाबा साया गाइखेर साहा लाबावसो नै मेथाइ नायखानो आं बाबाय मेथाइ नायखानोनो बेयाव ओंखारबासो इन्टारेस्ट जायो इसना दावखोनानै गायफिनबाय हरनो जानोसै नायनो जा साफा सुनै लाबलाय आदानि गय बागाननि नालाय नालेंखर बायदि आदानि लायबावनायसोबा हां खुनसेनो साहा लोंथारबाय दा हनै सासे कम्बल जोमनानै उन्दुग्राया साहा लोंनायखौ माबा दंखायो बेहा टाइम कम्बल जोमनो मालायना गायनाय फुनाय आलि दाननायबा बेना कम्बल जोमनानैसो न'आव उन्दुनानै थायो आफाना थांबाय दागा फुफिननोसैनो जुरिफिननोसैलाय जा गाज्रिलै बे खोथिया मानो बिदि फोना होआखै फिनबाय नै अथारसार दावरावलै ट्रेक्टरानो बिखा मावलायनाय
खोथिया खानो रोंबावा बां फुनोल' रोङो सोर खोथिया फुनो माबा खानो रोङा आं रोङा माबाखौ खेबलाबाय थागोन बायामोन लोगो हनै आल्लासो बुरि बुरैजोंसो एसे बबेखौबा खोथाफोरखौ मिन्थिजोबो ओंखायनोथ' आं बुरि बुरैजोंसो गायफैयो ओमफ्राय बुंबायदि नुलायबावबाय आरो आंनाबा खोथिया बेखौबो हाबबाय नै बुरजा दंबावोसो दा थांनोसै न'आव बेयावलाय बेसेबां जाखो बाव नांलालै नांला सानाखै गाबोन गायगोन नै